दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोहोलाव फोथार मालिपारायाव दिनैनिफ्राय 25 जुलाइसिम जोङो आन्डार 13 फुटबल मेट्च जों लानाय जादों। इन्टार इउनिट 21थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायबाय आरो दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि EM धनन्जय बसुमतारी बिथाङा गेलेनाय हाबाफारिखौ बेखेवना होलाङो आरो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन चिरां जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा। दिनैहाय बे खेलाया सोलिगासिनो दङ। जोङो बिजनि दख'रा एबसुआ थांनाय 21 बोसोर जोङो बे बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खुंबोबाय थानाय जादों आरो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बेखौ आन्डार 13 खालामनानै मुंख्लं ट्रफीनि नामाव इन्टार इउनिट बे फुटबल कम्पिटिसनखौ जों होबोनाय जादों। मानोना जोङो मिथिगौ मोनफ्रोमबो हाबाफारिखौ गुदिनिफ्राय जागायोबा मोजां फिथाइ मोननो हायो। दिनैहाय जोङो बाथ्रायाव दङ जाय मुलाया जागोन बिलाइ गांनैयावनो सिननाय बायदि। बेखायनो जोङो बिजनि ओनसोलनिफ्राय मोजां गेलेगिरि दिहुननो थाखाय जोङो मनबिरमोन बायदि गोगोमसारमोन बायदि गेलेगिरि दिहुननो थाखाय जोंनि मोनफ्रोमबो ISPL नि टीमाव जोंनि बर' मानसिफोर थाहैनांगौ, लोगोसे इन्डियान फुटबल टीमाव जोंनि बर' मानसि थाहैनांगौ। बे मोनसे गोथौ थांखि आरो नोजोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरथामनि सिगांनिफ्राय आन्डार 13 फुटबल कम्पिटिसनखौ लानाय जादों आरो बेबायदिनो जोंबो बिजनि दख'रा एबसुआ बे एखे थांखि आरो नोजोरखौ लानानैनो बिजनि ओनसोलनिफ्राय जाहाथे जोङो मोजां गेलेगिरि दिहुननो हायो बेखौ नोजोर बोनानै आरो बे जोङो जागायनायनिफ्रायनो लांनानै जाहाथे जोंनि ओनसोलावबो मोजां फुटबल टीम दिहुननो हायो बे नोजोरखौ होनानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोङो आसा खालामदों जोंनि गेलेगिरिफ्रा थांनाय बोसोराव जिबायदि दङमोन देग्लाय हयथ' एसे साबसिन जोंनि गेजेराव ओंखारदों बेखौ दालाय आफादफ्राबो मिन्थिगौ। बेखायनो उननि समाव जोङो बेखौ लांबाय थागोन आरो जोङो नुदों थांनाय बोसोरनिफ्राय आन्डार 13 खुंनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो गामियाव मोनफ्रोमबो गामिनि LP स्कुलनि गथ'फ्रा दिनैहाय बल जोनो थाखाय सिगांबोदों आरो बियो मोनसे दोहौ बायदियै फैदों जोंनि बिजनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय गामिफोराव आरो बेखौ जों उननि समसिमबो लांबाय थानांगोन आरो बेखायनो जोङो बे हाबाफारिखौ बे मुंख्लं ट्रफीखौ जोङो गुबुन गुबुन जायगायाव जोङो सोलाय खुंबोनाय जादों। थांनाय बोसोराव बरलागरनि सिङाव थानाय माख्रायावमोन आरो देग्लाय जोङो मालिपारायाव लाफैनाय जाबाय। बेबायदिनो जोङो सोलाय लाबाय थागोन जाहाथे मोनफ्रोमबो बर' गामियाव बर' ओनसोलाव बे हाबाफारिखौ लांनायनि गेजेरजों जोंनि उन्दै फंबायफोरखौ फुटबल गेलेनायनि फोथाराव थांनो थाखाय जोङो लांनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै जों नुबाय गोबां फरायसाया मबाइल थुनानै मबाइल गेम गेलेनानै सम बारहोयो। नाथाय जोङो जुदि बेबायदि खेला होयोबा फुटबल गेलेनायनि गेजेरजों नोंनि गेम गेलेनो टाइम पास खालामनायाबो गैया जालांगोन आरो जोङो बिसोरखौ मबाइलनिफ्राय बोखानानै फोथाराव लाबोनो हागोन जुदि जों मोजां गेलेगिरि दिहुननो हायो। ओंखायनो बे गोथौ आरो थांखिखौ लानानैनो जोङो बे हाबाफारिखौ लाबोनाय जादों आरो उननि समावबो जोङो बे हाबाफारिखौ लागोन आरो जोंनि बे 21थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायनानै 25 जुलाइआव जोङो फाइनाल जागोन आरो बिनिफ्राय जोङो दख'रा एबसुनि टीम मोनसे बासिनानै लागोन 18 सा बा 20 सानि जोङो टीम बासिनानै लानानै चिरां जिल्ला एबसुनि आन्डार 13 फुटबल कम्पिटिसनाव इन्टार आनसलिक बेवहाय जोङो बाहागो लाहैगोन। फैगोन 5 आगस्टनिफ्राय जागोन बेवहाय जों बाहागो लागोन आरो दिनैनि मेलनि गेजेरजों साफ्रोमबो दिथागिरि आरो साफ्रोमबो गेलेगिरिफोरनिसिम जोङो फोसावनो सानदों। दुलाराय बर' फरायसा आफादा दाख्लै जर'खा थान्दै मेलनि गेजेरजों मोनसे हाबाफारिखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामदों। बड'फा FC मोनसे क्लाब दानानै दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादा बेवहाय जोंनि मोजां गेलेगिरि आन्डार 13नि गेलेगिरिफोरखौ सायख'नानै बे बड'फा FCआव गेलेनो थाखाय खाबु होगोन। बेखायनो जोङो साफ्रोमबो गेलेग्राफ्रा जाहाथे मोजां गेलेगोन, बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ मोजां फुटबल गेलेग्रा खालामनानै जाहाथे फुटबल फोथाराव हरो आरो बड'फा FCआव गेलेहोनायनि गेजेरजों बेवहाय जोंनि आसामजों लोगोसे आसामनि बायजोआव नेसनेल गेलेनो थाखायबो खाबु मोनगोन बे बड'फा FCनि गेजेरजों। ओंखायनो आं बेखौ फोरमायबाय आरो बयनिसिमबो साबायखर बावबाय दिनैनि हाबाफारियाव नुजाफैनाय बिजनि दख'रा एबसुनि गासैबो सानसुमै फोरोंगिरि बे मालिपारा ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना दिनैनिफ्राय जागायनानै जि 6 दिननि हाबाफारि 25 जुलाइसिम बे हाबाफारियाव जाहाथे गाजा गोमजायै जाफुंसार होगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनाय जाबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा?
जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।